खुलुमबाय इनसाइडेनि बर'आव आं नोंथांमोनखौ बरायबाय। थांनाय 18 सेप्तेम्बर खालार खालि इउएलपि बिग्रायारि हानजानि मुङाव नंखाय एनकाउन्टार खालामजानाय जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि नखरा बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि सायाव गोजोननाय गैयैखौ फोरमायो। पुलिसफ्रा आंनि फिसायखौ बुथारबाय, साख्रिया पार्मानेन्ट नङा, केजुवेलसो, आं बेखायनो आं नाजावाखै। फिसाब्लाबो आंनो पार्मानेन्ट साख्रि नांगौ। दा जोंखौ रावबो एसेबो सहाय होनाय जायाखै। जे दिनैसिमबो डेथ सार्टिफिकेटखौ मोनाखै। मख'नो गोनांदि थांनाय 18 सेप्तेम्बर खालाराव आसाम पुलिसनि हानजाया नंखाय एनकाउन्टार खालामनानै जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारिखौ दायनिगिरि साजायनो नाजादोंमोन। उननि समाव बर'नि माखासे दोलो गौथुमफोरनि धर्ना होनायजों बेनि थासारिया एसे गोजानाव फैदोंमोन। बेबादिनो मुंख्लं जानाय नखरनो आथिखाल प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा अनसुंथाइ होनायजों लोगोसे गंनैबो नखरनो साफा साफायै सोरखारि साख्रियाव थिसननायनि थिसनथाइ बिलाइबो गथायदोंमोन। नाथाय बिटिआर सरकारनिफ्राय होनाय साख्रिनि थिसनथाइ बिलाइ होनाया दुखुथिया नखरखौ दान्दिसेनि थाखाय गोजोन होनायजों लोगोसे राजखान्थियारि खैसारिसोमोन नामा होनना गोबां सोंलु बेरखांदों। मानोना बिटिआर सरकारनिफ्राय होनाय साख्रिनि थिसनथाइ बिलाइ होनायनि उनावबो दुखुथिया नखरा दासिम मा हालोदाव दं बेनि सायाव नंखाय एनकाउन्टारनि मुङाव थैनांनाय जोंसार मुसाहारिनि बिसिया खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायदों फै जों मिथिनानै लानि। केस थाखासो बिना मेदाम होफैदों। साख्रिखौथ' होदोंमोन ओमफ्राय साख्रिया पार्मानेन्ट नङा, केजुवेलसो, आं बेखायनो आं नाजावाखै। केजुवेलखाय आङो फिसाब्लाबो आंनो पार्मानेन्ट साख्रि नांगौ आरो आसाम सरकारा आसाम सरकारनि पुलिसफ्रा आंनि फिसायखौ बुथारबाय। बे बुथारनायनि थाखाय आंनोबो आसाम सरकारनिफ्राय बिटिसिआवनो फिसाब्लाबो आंनो पार्मानेन्ट साख्रि नांगौ। पुलिस साख्रि बिदोंमोन बिनाया आङो। आसाम सरकारनिफ्राय आङो खावलायहरदोंमोन, ओमफ्राय दा आङो फिसाब्लाबो आंनो नांगौ आरो। माबायावथ' सारादुआवथ' मोनदों, सारादु खालामनोसो मोनदों। केस थाखा होफैदों, बिना मेदाम होफैदों। गावनि आखाइजोंनो होफैदों, सारादु खालामदो बेजों होननानै केस थाखा होफैदों 1 लाख बिना मेदामा। चेकजों होफैयाखै। आं सरकारखौ खावलायोदि मियाइखौ जेरैबाबो नांथारगौ। आंनि फिसाय जोंसारजों लोगोसे आरो जनक कुमार ब्रह्म बिसोरो दिनै मुंख्लं जालांबाय बा आसाम पुलिसजों दिनैहाय गावथारजाबाय। नायै दाय गैयाबाबो दाय होननानै दाय दुसि खालामनानै बुथारजाबाय। बिसिनि थाखाय दिनैहाय बिनि थाखाय सोलिबाय थानाय सियाव जथुमा खालामनाय बा जथुमा जनाय बेवहाय सोंथि दैखाङो। बेजों लोगोसे बिजिरनायखौ खालामनानै होयो MPLA सारमोनहा। अरायबो आं बेखौहाय हास्थायो आरो लुबैयो सारमोनहा अननानै बे मियाइखौ थाबैनो बानायनानै होनांगोन अननानै। केस आवगायनायाथ' आवगायाखै, सिरियैसो थानानै दङ दा आं मिथिनायावथ'। आवगायनाय मोनाखै आरो दा केसखौ। जेबो सुबिदाखौनो बुंफैयाखै। जेबो साख्रिनि बाख्रिनि थाखानि फैसानि जेबो माबा होफैयाखै जोंनो रावबो दासिमाव। नंगौ 1 लाखखौ बै सारादु समाव हरदों आरोखि 1 लाखखौ। ओमफ्राय दा जेबो गैया। केस होफैदों, बिना गयारि होफैदों। दाथ' आवगायनायखौ जों मोनथिनोनो मोनाखै दासिमबो। बेसेबां आवगायाखै, माथो सिरिसो थानानै दं। थार बिजिरनायखौथ' नांगौ जोंनो। नंगौ खावलायहरगोन आं दिनै बिटिआर दिनै प्रमद बर' जोंहा सारमोनहा जेरैबाबो थार बे नाय बिसारखौ जेरैबाबो जोंनो दिन्थिनानै होथारनांगोन। जों बेखौनो हास्थायदों आरोखि, बेखौनो लुगैदों। गुबुन फारसेथिं बे एखे जाथायजोंनो गावनि जिउखौ खोमानांनाय मंलाजरा बेसरकनानि जनक कुमार ब्रह्मनि नखरनि सोद्रोमा आरो गामिनि थागिबिफोरा ओरैबादि बुङो। जोंनि गथ'नि थैनाय थुमखौ जों न'नि फैसाजोंसो जों बानायदों। दा जोंखौ रावबो एसेबो सहाय होनाय जायाखै सरकार थरफनिफ्राय। जों न'नि फैसाजों बानायबाय आरो जेबो सुबिदा मोननाय जायाखै आरो मोनाखैबो आरो। दा बे गथ'आथ' बिना दसे बुथारजाबाय। खालि जोंनो सारद' खालामनो थाखाय केस थाखा हरदों 1 लाख।
बे सारादुखौ खुंनो थाखाय बेखिनिल' आरो मोननांगौफोरखौबो जों मोननाय जायाखै आरो मोनाखैबो दासिमबो। साख्रिखौथ' जों आजावदोंमोन जे जों मोजां जागोन न'खर सलिनो हागोन होनना पारमानेन्ट सानदोंमोन। आरो दिनै साख्रिखौ आजावनायनि उनावसो मिथिनो मोनबाय जे केजुवेल वार्कार। दा जोंहा दा बेजों लोगोसे गोजोननायबो थादों आरो गोजोननायबो गैया जादों आरो न'खरखौथ' बिदिजों सलायनो हाया नालाय गोजोननाय गैया जादों। पारमानेन्ट होथारनांगोन आं बेखौ लुबैयो आरो। साख्रियावथ' जइन जायाखै दा गावसोर बुंदोंमोन मास मोनथामनि फुराय नोंखौ फन हरनानै लेंहरगोन होननानै दिनैसिम दासिम जेबो खबरानो गैया आरो। आं बेखौ खावलायनो सानो जे आंनि गथ'आ बिना दसे थैदों दा बिनि थाखाय आं बे नियायखौ लुबैयो आरो थार बिजिरनायखौ जोंनो जाहाथे थाबैनो बिजिरना होनो हायो। नैबे बाजेट सेसनाव जेनेबा बेखौ जुदि MCLA सारमोन MLA सारमोनहा सोसनना होयोबा जोंहाबो रायजोनिफ्राय गोजोननाय थायो आरोखि। बेखौनो आं MCLA सारमोननिसिम माने कुइसन दिखांनो नागिरो जे बिना दसे जे जोंना नैबे गामिनि जनक ब्रह्मआ जे गावथार जाबाय बिथांनि जे न'खरा जे बिनिफ्राय माबा मोनसे सुबिदा मोननो हायो जे साख्रिखौ न'खराव सोरबा सासेया मोनो बिनि थाखाय MCLA बिथांमोननि सारमोननिफ्राय MLA सारमोननिफ्राय जोङो बेखौनो कुइसन दिखाङो जे जोंहा बे साख्रिखौ पारमानेन्टलि जानांगौ मोननांगौ बेखौ आं खावलायो आरोखि। गामिनि सासे बिसरखना गामिनि सासे सोद्रोमा हिसाबै दिनै जनक कुमार ब्रह्मआ जे दाखालि 18 सेप्तेम्बर 2021 जे फेक इनकाउन्टार जालांदों दिनै सारादु जोबनायनि उनाव दिनैसिमबो सरकार तरफनिफ्राय जेबो खबर लायाखै आरो एपइन्टमेन्टखौ मोनदोंबाबो खिन्थु गोजोननाय गैया जाहैबाय। मानो होनोब्ला एपइन्टमेन्टआ केजुवेल वार्कार होनानैसो हरदों बेयावहाय खुनु पारमानेन्ट होनाय लिरनाय गैया माला पारमानेन्ट जागोन बेखौबो मोनथिया। ओमफ्राय आं दा जोंनि BTCनि MCLA सारमोनखौ आं बेखौनो बुंनो लुबैदों जे दिनै बिर'धि दला बा अपोजिसन दला जोंनि BTRआवहाय दिनै जे काउन्सिल जागासिनो दं क'क्राझार सेक्रेटारि अफिसावहाय बाजेट सेसन बे बाजेट सेसनाव बिर'धि दला स्ट्रङै बेखौ सोंनांगौ जे दिनै जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारिमोनहा जे फेक इनकाउन्टार जालांबाय बे फेक इनकाउन्टार जालांनायखौ मा मोनखो मा मोनाखै केसा बेसेबां आवगायदों बेखौ दिनै सरकार तरफनिफ्राय उत्थापन अपोजिसन माबानिफ्राय जाहाथे बेखौ कुइसन दिखाङो आं बेखौ सारमोननिसिम आपिल खालामदों जाहाथे दिनै बे केसा गोदोनानै थालाङा केसखौ थाबैनो नियाय मोननांगौ बे नियाय मोननांगौनि थाखाय सारमोनहा एसे उत्थापन खालामोबा बेयाव जोबोद मोजां जागोन होननानै आं सानदों। आच्छा नैबे जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारिनि जायनाखि डेथ सार्टिफिकेट मोननांगौमोन दा नैबे आदानि बुंनाय बायदियै जे दिनै डेथ सार्टिफिकेटखौ मानो मोनाखै दासिमबो बिसोरो थांदों असिनाव थांनायाव जे असिया बेखौ बुंदों जे बेखौथ' डेथ सार्टिफिकेटखौ डाक्टारासो हरो नाथाय डाक्टारनाव थांनानै मोनथिहैबाय जे बे डाक्टारा जाय पस्टमर्टेम खालामदोंमोन रिपर्ट खालामदोंमोन बे डाक्टारा बुंहरबाय जे बे डाक्टारनिफ्राय जोंनि तरफनिफ्राय हरनाय जाया मानो होनबा थानानि असिनिफ्रायसो इनचार्जनिफ्रायसो बेखौ चार्जशिटखौ क्लियार लानानै फैनांगौ बिनि उनावसो डेथ सार्टिफिकेटखौ हरनाय जायो। जिहेतु बे केसा एसे आलदा रोखोमै जादों माने फेक इनकाउन्टार हिसाबै बे डेथ सार्टिफिकेटखौ हरनाय जाया होननानै बुंदों। दा थानानिफ्राय बेखौ क्लियारिफिकेसन नांगौ मोनसे चार्जशिट लिरनानै हरोब्लासो डेथ सार्टिफिकेटखौ मोनगोन। दा बे डेथ सार्टिफिकेट हरियावबो मोनसे खेलिमेलिखौ आङो नुदों जे एथ' गोबाव जानानै थांबाय दिनै सेप्तेम्बर 18 थारिखआवनो गावथार जादों बे बियादैमोनहा जे दिनैसिमबो डेथ सार्टिफिकेटखौ मोनाखै बे माने जोबोद दुखुनांथाव। मानो होनबा डेथ सार्टिफिकेट मोनाबा जों केसनि बेलायावहाय जेबो आवगायनो हाया ओंखायनो डेथ सार्टिफिकेटखौ दिनै थाबैनो मोननांगौ। दा डेथ सार्टिफिकेटआ जों मोननाय जायाखै बे डेथ सार्टिफिकेटआ इसु जायोबाथ' बांद्राय गोबावानो नाङा होनजायो जेनेबा साननैसो सानथामसोनि गेजेराव मोनो खिन्थु
असि सारा बिसोरखौ ओरैनोबा ओरैं माने फिदिंगासिनो दं होननानै आङो नैबे आदानिफ्राय मोनथिनाय जादों। दा डेथ सार्टिफिकेट हरनायावबो जुदि बिदि पलिटिक्स खालामोब्ला बेथ' जोबोद दुखुनांथाव। ना बेफोरखौ सरकाराबो नोजोर होनांगौमोन। दिनै डेथ सार्टिफिकेटखौ दासिमबो इसु खालामैया मा जाहोन दं बेयावलाय? बिटिसि सरकारा बेखौ थाबैनो स्टेप लानानै डेथ सार्टिफिकेट इसु खालामनो थाखाय असिखौ एबा डाक्टारफोरखौ बुंहरनो नांगोन। होमब्लासो हयथ' असियाबो माने डेथ सार्टिफिकेटनि जायनाखि लेखा मोननांगौ एबा चार्जशिटखौ हरनांगौ बे चार्जशिटखौ थाब हरगोन होननानै आङो आसा खालामदों। सारादनि सिगां एबा माने थैनायनि सानसे साननैनि उनाव जे गोबां दलानो जोंनाव न'खराव फैनानै खबर लाफैदोंमोन, सुलाद लाफैदोंमोन। घटनाया मा जामारदों, अबावहाय जामारदों, बे खौरांखौ लानो थाखाय माने बिभिन्न दलाहाय जोंनि बर' जाथिनि दल जेनेबा फरायसा आफाद, बाथौ, सोरबा सोरबा बायदि बायदि आफादा जोंनाव खबर लाफैदोंमोन न'खराव फैनानै जे बे जिनिसखौ जोङो थाबैनो केस होनांगौ, केस होनानै दायनिगिरिखौ जों साजा होनांगौ होननानै बिसोरो जोंखौ थुलुंगा होफैदों। खिन्थु दिनै सारादनि उनाव जोङो नुनो मोनबाय जे बै आगोलाव जे जोंखौ थुलुंगा होफैदों दल संगठना, बिसोरो दिनै जोंखौ खबर लानोबो एबा फन खालामनोबो समाय मोनाखै नामा आङो बेखौ सानदों। दा बे केसखौ जोङो जुदि साक्सेसफुल एबा जाफुंसार होनोब्ला दल संगठननि जोंनो मदद नांगोन। दल संगठना आगोलाव जेरेखम बुंबोदोंमोन थिग दिनैबो दासिमबो जुदि जोंखौ बेबायदि थुलुंगा होफैयोमोनब्ला जोङो न'खरनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनगौमोन। खिन्थु दिनैसिम जों नुबाय जे माने दल संगठना खबर लायैखौ जोङो नुदों। आरो बे केसखौ जाफुंसार होनो जायनाखि आगोलाव जोंनाव जे जोंखौ थुलुंगा होनो फैदोंमोन दल संगठना, बै दल संगठनफोरखौ जोङो आरोबाव खेबसे गुरै खावलायगोन जे जोंखौ आरोबाव थुलुंगा होफैथों, जाहाथे नैबे केस सालायनायाव जोंखौ मदद होयो, जोंखौ सुबुरुन होफैयो, बिबुंथि होयो, जाहाथे जोङो बे केस सालायनायाव जाहाथे जोङो जाफुंसार जानो हायो।